जों गोबां मा पार्टी खालायखा गोजा गोख्रां बोलाय बोथाय बुबार बोख्रि बेबा खालायखा फेबा खालाय माने आगल जत्तन जानि जानि मानतै जानि जे चुक्तै खालाय थांलायखा फेबा चिनि बुबार नायमानि तामो थानसा फेबा 70-71 বছরও जों बुनि गुलामी खाथिवै फायका फेबा तागो खाथिवै मा तंखु तामनि बागै बिसि कतर कक्थायनि बागै ताकुते बहुक्षम कायसा चिकन सा कक्थाय चिनि लग्यो गरिनि बागै आवन बागै जों दिनै बुइबाय गुलामी खाथि मा तंगो बुजागैबो बिचार माया ककजागैबो बिचार माया तकजागैबो बिचार माया रे फाइजागैबो बिचार माया तांगै चिनि सागो चिनि दफान लगिवो चिनि लिडार जों लगिवो ओ थानसा हिमाने कक्थाय कायसा करिनि बागै फेबा जों दिनै बेलायनो कपाल गाहाम जों दिनै आगिवो चिनि नेतारंनो बासनि फुररगो 184 जन राजानि कक साबै राजतन्त्रनि कक साबै जों राजनैतिक खालायमान नुगो एबा खोनावो फेबा दिनै जों बेलायनो कपाल गाहाम चिनि ओ 184 जन राजानि बोथै दिनै थं थंकै बसावै दिनै अहानो मुक्ति रेने ओ दफान लगी सानै तंमाने जरवो जों दिनै बगन लगी मानखा आवन बागै जों बेलायनो कपाल गाहाम बबागरा रां सानिया मानि सानिया ननो थानचां दि हिनसिम सावो तांगै नरो थानचां दि हायके जों कप्लायनाय होबोंनाय जों कप्लायनाय तांगै हायके जों चिनि लिडार न जों गोबां मानुगो चिनि अग्रा साग्रा सामाने दङ लंकाव थांगाय जत रावण थांफो फेबा रावण मा बनु जों फेबा तामनि बागै रावण ओ रांनि बागै फेबा चिनि बबाग्रा रांनि बागै राजनीति खायाबो पदनि बागै खायाबो फेबा ब सय सय ओ हानि बसार मुक्ति रेना बागै बतिनि ओ राजनीति प्लेटफर्म हायनो हाय फाइपिका दिनै जों वानसुगै मारो लंका थाङैबो राम न रामंगै किफिले जयिं फाइमाने के खरसा लिडार दंगो चिनो हावो अबंका चिनो हानि बोबाग्रा महाराजा श्री श्री प्रद्युत विक्रम किशोर मानिको बाहादुर देवबर्मा आवन बगै जों बेले खादुं जाक्तिनि रामचंद्रगा आमचेन जत्त लुक्रो सारा तिरफ्रावो चिनि रामचंद्रगानि श्रीमुं बेलायनो कतर ताङै कतर आबन आं हाय सापिनाय बय हामजाथं साजायाथं तिरफ्रा हासदेबो पुइला चिफ मिनिस्टार चालांनाय चिनि अ आमचाइनि चिनि थैथांजानाय बरम गोनां दशरथ देव बो स्कुल खाय कलां थामन बांथं लामा तंसा कलां थामन बांथं बरम बस मुइतु खलाय बरम निथाय तांगै बो आमचाइनि लिडार बो चिन दफानि खरकसा लिडार बो चिन अ आमचाइनि खरकसा बुमगना एबा साम खलायनाय चिन दफानि बागै बो चिनि तिपारा सा आवन बागै जों बनबा हामजां नांनाय तागैसा चिनि यम रनजित बय हामजाथं साजायाथं ताङै हेगै बो चिनो आमचाइ लिडार बनबा जों बरम रे मुइतु खलाय नांगो ताबो चिनि एक्स एमएलए थं चिनि प्रेजेन्ट एमएलए थं बरबो काम खलायथं हामे खलायथं साजायाथं बरनबा जों बरम नांगौ बरनबा जों हामजां नांगौ ताङै हेगै जों हामजांनाय बिस्तिचे थानचांनाय नासलेमान बिस्तिचे जुगुनि थानचांया आवन बगै पॉलिटिक्स कायसा प्लेटफॉर्म से प्लेटफॉर्म जे जागो जों तंगै कक सानाय जे जागो जों बसाय कक सानाय आबो कायसा प्लेटफॉर्म से आबो कायसा न खायसे साकलम लेनावै वान सुगै बाबेवै दफान बागै सामं खलायनाय कायसा जों प्लेटफॉर्म नांगौ आबो डेमोक्रेसी ओ जतन जानि अधिकार दङ जानि हामजांमानो जानि चाजांमानो चुज खलायनायनि फेबा जों खरसा लिडारना नासिलायै खरसानो बुलायै तगलायै नक सकलायै हामे बिसरि कक सालायै जों गुन्दिया थानचाङै मे ताकुरो फेबा जों बेलायनो खा काहामांनाय सिया हांगाय जों बुजौलायनाय जों सोलोंलायनाय जों रोंलायनाय रोंखाय जों फोरोंलायनाय आरो जों जत्त थानचाखलाय पारखायसे जों साल नुगलायनाय आवनो चिनि बोबाग्रा नायमाने थानचा जों दिनै आसिक बसर गुलामी खारि तखा बुनि चिनि हावा तमैनो चिनि कक बिकिलिया
chini hawa tongino chini kanun kanrak liya o hawa tongino o hani besarongni kuno kaisa justice mani lama kerikha pheba o chachara jorobo o nangkung mani jorobo chini bubagra bo sore hame tuti phano tini o hana mukti ren hene o dofana sabdan bo tini besakha जों दिनै नुबाय मानो 70-71 बोसोराव दिनै गोबां माबा दिनै लिडार दङ दिनै रिजनेल पार्टी लिडाराव वाइसाबानो कायसा पार्टी बा आजुय कक सालै कथालायनांनि कक थाइरक सालायमान नुगियाखौ फेबा बुबागरन चाइतु मुंबाय बुबागरन काहामना हार मुंबाय दिनै स्राब सा बागै फान दिनै थानजा गायनै प्रेस मिट खालाय सयले गसि थांगा ताङै बुबागरननि नायमानि थानजा दिनै ताबो जों हारि दङ 지금 저또 리더로 뭐가라는 기분 타는 번 지금 함자고 땅에 해가 버스가 지금 하이노 하이크 탈라이 꼭 sablay 버스 사문 땅에 낭피나 아원 바기노 생꾸는 디나 하메사야 생꾸는 디나 나슬리야 비아봐 생 벨라이노 리퀘스트 캐는 무슨 거 엄대 하이 나슬레면 지금 서파이까 몰라이레면 지금 서파이까 나가시노 지금 삼레 버데이가 지금 버스가 아골레 마카바 비아봐 지니 뭐바그라 벨라이 카카함 Cini bawagra bele wan suna kereng cini bawagra nahar mu bele nak kaham awan bagai tini cini party ni bungun alia abul lukur kahaman siu XYZ kabama party ro bus kang acuk riwai bawagra na kesara acuk riwai signature riwai seng thansang kha ini gosila tong thanai news thanai 2-3 sabdan newspaper ko nong nai dia bar YouTube ro gosi thama tong hable tong na bala gosila thanga gosi thanga bala ya ba sabja ge ba sabja kya hangai taba a sabja leader taba chin public no jobarin nangnai tangai bubagar nai mane sing thancha ga se sing basang agoi pal ga ching salung lai nai ya ba baksa leader tongo tak phano agi bubagar protong sing chingu agi bubagar protong je jarawan nung politics khai pro Agartala hoite Delhi thangani Delhi hoite Agartala fain nang je flight urif na bagi rogo gabang ma ja chuba jagra tongu gabang ma samung da phani samung khlaija tong bubagra kintu bubagra kun dina ang khayun chaya bubagra kun dina ang khayun chaya hiawa lukorong nugui tongu thanai jorobo corona virus in jorobo puila lockdown pro sara dunia prithibhi sasar angai thelai thanglai tongma jorobo chini o hani besarok hazar fatar hawo Pori neng tong, sakir khaneng tong, business khaneng tong, tini bubagra tuma bai tini kaham gerga oti prahau firok phakya, kiaba bubagra na agi nor borotong, ngin chnai ro abor bosi na gra habai tong sungde, tangai sungde kai neta public bai si neta ngo, neta bai public ya, democracy samni power, democracy wo, samni power, public ni ble, MLA minister sab budre. Public no netar budi ya nable, engkau samni power, public ni power, abang saya, awo pavitro sambidan cengno sawo, abono demokrasi ni public ni power, netar no sabsenam engkau MLA minister sabsenam engkau public, engkau tahu public ceng sengtai tongo, nini khaimaya, nini kok saimaya ron sengtai tongo, tang engkau 2018 cengno kok rilang mana tongo. Cini bubagra, cini bubagra, cino mukti rena ba cini kau rilang mana tunggu, bawa tab kelai ba tunggu, tiaba, 2018 ko, cini atara cini kau rilang mana tunggu, 340 taka regar rang renai, batar ini hinai tiaba tabung ya ko, bubagra kubilang mana thanjan yo, tahu cing bubagra lam sungai, bubagra sampai tengah apa logi, bubagra ni kau rak sing kenal lainai, cing bubagra nasi lai tunggu, tapi nor jatuh tiang di. Joto jokro lai je songo kana songo tamdi joy hindi bubagra no joy hindi tai joto lam salai sing pal khlai bubagra no sing kha khame lam salai hamai